जोबोद गोजोननाय मोनदों देग्लाय 2023 मायथाइनि जे प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्ड बिटिआर सरकारजों देग्लाय चिरां जिल्लानि सासे गेदेमा समाज सिबियारि, दैदेनगिरि, सासे फोरोंगिरि आरो लिरगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा देग्लाय 2023 मायथाइनि प्रमद चन्द्र थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों। आरो बेखौ दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथाय बिथांमोना बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोन्दों। आरो आं सानदों बिटिआर सरकारा देग्लाय प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्ड जाय बिथांनो, जाय गेदेमा बिथांमोननो फारियै गबिन्द बसुमतारी आरो अरुपा पाटांगिया कलिता बिथां मानाव गेदेमा बिथांमोननो बावदों। आं सानदों बिथांमोना बे बान्थानि थाखाय राइट पार्सन आरो बिनि थाखाय आङो बिटिआर सरकारखौ दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। गबिन्द बसुमतारी बिथाङा सासे लिरगिरिल' थुनलाइगिरिल' नङा, लिरगिरिल' नङा, बिथाङा फोरोंगिरिल' नङा, दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गेदेर आफादाव बिथाङा 1974 मायथाइनिफ्राय 1976 मायथाइसिम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबानखौ रुजुदोंमोन। आरो बेनि अनगायै बिथाङा 1976 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा रुजुदोंमोन। आरो बेनि अनगायै बिथाङा बर' थुनलाइ आफादनिबो 1993 मायथाइनिफ्राय 1995 मायथाइसिम बिथाङा बङाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा गायसनगिबि गाहाय नेहाथारिमोन। आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादावबो गाहाय नेहाथारि बिबानखौ बिथाङा रुजुदोंमोन। आरो बिथाङा 2017 मायथाइयाव कृष्ण चन्द्र बिथाङा लिरनाय हिन्दी नभेल गाद्दारखौ बर' रावाव गाद्दार मुङै राव सोलायनानै साहित्य एकादेमि बान्थाखौ बिथाङा मोननो हादोंमोन। आं सानदों देग्लाय जि बान्थाखौ बिथाङा मोनदों, राइट बेक्तिया मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै बिथांनि बान्था मोननायाव आङो बिथांखौ बरायदों, गोजोननाय मोनदों। आरो बिथाङा फैबाय थानाय समफोराव बर' हारिनि गुवार थुनलाइ, बर' थुनलाइनि गुवार फोथाराव आरोबाव बिथाङा बिहोमा होलांनो हाथों, आं बेखौनो गसाइनि सेराव आर'ज गाबहरबाय। बिथाङा गोबां बेस्थ'थानि गेजेरजों थुनलाइयावबो खामानि मावदों। दानि लाइमोनफोर, दानि जाखांफुनाय थुनलाइगिरिफोरखौ बेनि गेजेरजों मा मेसेज होनो सानो नोंथांमोना, जिहेथु बिथांनि बेसेन गोसा बिहोमा होनायखौ? गबिन्द बसुमतारीखौ आं बुंदों, बिथाङा सासे थुनलाइगिरिल' नङा, बिथाङा सासे फोरोंगिरिल' नङा, बिथाङा समाज दैदेनगिरि, समाज फोसाबगिरिबो, दैदेनगिरिबो। आरो बिथाङा गोलाव सम बर' हारिनि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथानि थाखाय बर' दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बायदियाव बिबान लानायजों गेजेरजों बिथाङा बर' राव थुनलाइखौ फेहेरनो, जौगाहोनो थाखाय जि बिहोमा होलांबाय आरो बिथांनि बिहोमाफ्रा फैबाय थानाय बर' हारिनि जि इयं जेनेरेसन, फैबाय थानाय जे जोंनि आथाल, बिथांमोना निस्सय बर' राव थुनलाइखौ सिबिनाय आरो फेहेरनायाव बिथांनि जि सोरजिथाय बे थुलुंगा होगोन, बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं मिजिंथियो।